Hello friends, दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आरो दिनै बे भिडिअ नोंथांमोननो जोंनिथिं मोनसे नङा माने गोबां साहानि बागान दङ आरो बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जास्ट नायलांबाय थादो थौदो बिदिब्लालाय आङो सिम्पोलहै दिन्थिनो नाजागोन आरो ना माबोरै दान्दाखौ आहा मोनहैसिगोन आरो दसेल' मोनफैसिगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं जास्ट सिम्पोलाव दिन्थिगोन आरो ना नायलांबाय थादो औ नै बियो बै सिंथि थानाया कलफोर आरो ना गाज्जानो बे कालारखौ ओइ बियो कलफोर नै बियो माने बागान एरिया ना बैथिं माने आदिबासिफोर थायो नै बियो जाबाय मन्दिर फ्रेन्ड्स आं दायो बागानाव मोनफैबाय दा नोंथांमोना नायलांदो आङो मा दिन्थिगोन जास्ट नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना माने साउन्डआ एसे गोसा स्ल' लासै फैनो हागौ माइक साइक गैया नालाय आङो सिम्पोल मबाइलजोंनो दिखांदो नोंथांमोना नायनो हागोन नै बियो जाबाय दै गयो आरो ना बिनिफ्रायनो सोरबाफोर गाङोब्ला लोंनो हागोन बिनिफ्रायनो नै बागानखौबो दा खिथिगोन आं नोंथांमोननो फारि फारियै बागान बियो वाव दा नोंथांमोननो आङो मोनसे खोथा बुंनि आरो ना ओमफ्राय बिहाय सिगाङो माने आदिबासिफोराल'सो बिलाइ खायोमोन आरो ओमफ्राय दायो लासै माने बर'फोराबो खालांग्रा जाबाय आरो ना ओमफ्राय दा एसे जोंनि बर' मानसिफ्राबो माने बिलाइ खालांग्रा जाबाय आरो ओमफ्राय सिगांथ' माने इसोर गोसोमफोरल' दंमोन बर'फोर आदायानो गैयामोन माने 97% माने जोंनि मानसि गैयामोन आरोना बिसोरनि जादोंमोन दायो लासै जाबाय सिन्था गैला इन्टारेस्ट नाङो आरोना बिदि बागानाव माने जोंनि मानसिफोर नुयोब्ला बियो बागान दायो बे बागाननि नामा मा आं बेखौ नोंथांमोननो लास्टाव एसे एक्सप्लेनेसन खालामनानै खिथागोन आरो ना नोंथांमोना जास्ट दासान्दि नायलांबाय थादो बागानखौ बोरै नै बेहाय आर्मि पुलिसफोर थायो गाज्जा बे ओरैबायदि इन्टारेस्ट नांगोन बे हारसिं थाफैबाय थानो बे समाव मा बुंनो नै बिथिङाव माने सुइमिं पुल दङ आरो ना मानसि गिदिरफोरा दुगैयो मालाय स्राय बागान बेनिफ्रायनो जोङो साहाबो लोङो साहाथ' मोनलोङा माने साहा बिलाइनिफ्राय फुदुंनानै साहा बिलाइखौ मोनो आरो ना बेनिफ्रायनो गोथाव लोंनो मोनो जोङो नोंथांमोनाबो बे बागानाव फैनो गोसोब्ला आङो नोंथांमोननो दा दसेनो उनाव एसे फारियै खिथालांजोबगोन नोंथांमोना जास्ट मा बुंदों आङो जास्ट माने नायलांबायल' था आरोना बागाना माबोरै कमेन्टआव फोरमायहरदो लोगोफोर दा बावगारखा ओरैबायदि समायना बागान लोगोफोर दा जोङो बागानावथ' मोनफैबाय ओमफ्राय माने इखिनाव एसे सारियालि बायदि जायो आरो ना ओमफ्रायो नोंथांमोना एसे बोरै नायनानै लालाय सारियालिया नै सारियालि माने एसेबां स्टेन्डार्डथ' नङा बागाननि लामा नालाय बिथिं थाङो आरो ना
आरो नैथिंबो थाङो माने नै लामाया बिथिं मोनसे ओमफ्रायो नैबेथिं मोनसे नैबे थांनाया ओमफ्राय आरो नैबेथिं मोनसे नैबेथिं थाङो आरोना ओमफ्रायो नैबेथिं मोनसे दा बै जोङो माने बिथिंनिफ्राय फैनायमोन आरोना ओरै ओमफ्रायो दा नोंथांमोना माने आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिथिबावगोन आरोना ओमफ्रायो नोंथांमोना माने बेहाय प्लेन बायो खौरां माने बे बागाननि मालिकआथ' जेनेबा लण्डननिसो नालाय एसे गोजाननि ओमफ्रायो फैसा बायदिसिना होनो लेबारफोरनो होनो माने सप्तायाव खनसे दाथ' जेनेबा कर'नानि मानि फैनो हाथ'वाखै नालाय माने सिगाङो सप्तायाव खनसे बा मासाव खनसे इदिनो फैबाय थायोमोन आरोना ओमफ्राय फैसा होना गालाङोमोन लेबारफोरनो होनो थाखाय ओमफ्राय दा नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिथिबावगोन माने ओरैबायदि गिदिर फिल्ड आरोना बेहाय प्लेन बायो मायो माने इन्टारेस्ट नाङो फिल्डखौ दा नोंथांमोननो एसे दिन्थिगोन आङो फिल्डखौ बोरै ओमफ्राय दा नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय मा भिडिअखौ नायखांनायनि उनाव मा खालामनांगौ नोंथांमोनासो खालामनानै होदो आरो ना मा खालामो गोसो जोबोद मोजां बागान बियो एसे थाबायनासो खिथिदो दै नोंथांमोननो ओरैबायदि गिदिर आरोना गासैजों 1000 बिगासो जानो हागौ एसे गिदिर आरोना बैनिफ्राय बै बेयावलासै फिल्डआ माने ओमफ्राय दा नैबेफोर गासै फिल्ड बेखिनि ससेयाव ओमफ्रायनाव दा आङो नोंथांमोननो बैखिना थांनानै दिन्थिगोन र' नायलांबाय था नोंथांमोनहा लोगोफोर दा जोङो फिल्डआव मोनफैबाय दा आङो नोंथांमोननो फिल्डखौ माबोरै दिन्थिगोन ओरैबायदि गिदिर आरोना फिल्डआ नोंथांमोना फैयोबा आसरित जागोन माने एर'प्लेन बायो नालाय माने इन्टारेस्ट नाङा आरोना बेबायदि फिल्डखौ नुनानै माने ओरैबायदि गोथांखा हाग्राफोराबो नै माने बेहाय मानसिफोरा फट' थिखांनो फैसोयो आरोना गाजा DSLR लानानै जोंनियालाय आरो मबाइल बायख्रब बुख्रब लानानै थिखांनायसो लासिं नाङो आरोना ओमफ्राय दा नोंथांमोननो आङो सिख्लाफोरबो फट' थिखांनो फैसोदो इसोरखौथ' लानो हानाय नंला नालाय माने घटना एसे बेलेग जागोन इसोरखौ जुदि फट' थिखांनायखौ भिडिअ लायोबा ओमफ्राय मोसौफोर दोङो बिसोरो माने बैथिं माने बोरो बैथिं भिडिअ खालामगासिनो आरोना ओमफ्राय उनाव तामाम बिउटिफुल बे लाजिनाय नांखायो जों गान्देला गादा गुदा लेथ्रानो फट' थिखांनो फैयोबा थुदो फिल्डखौ आङो दा नोंथांमोननो एसे दिन्थिलांगोन बल फिल्ड जायोबाथ' ओरैबायदि गिदिर जाखागोन माने मा बुंनो आरोना माने बल फिल्डआनो मोनब्रै-मोनबासो जाखागोन आरोना ओमफ्राय फिल्डखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै मोसौ माबि बिराद हाबोसोदोंलै दा लकडाउननि नालाय ओमफ्राय उनाव र' नोंथांमोननो फिल्डखौ दिन्थिनि फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिलांनि नै ओरैबायदि माने मोसौबो दोङ आरोना बैथिंनि बैयावलासे माने जोबैखाया आरोना बै नुहुरनाया बैखिनियाव सिख्लाफोर फट' थिखांसोदों नै गाजा गिदिर नै बैखिनियाव माने एसे साहेबफोर थायो आरोना बे बागाननि नोंथांमोननो आङो डिटेल्स खिन्थागोन बै हाजोखौ गाजा नुहुरदो बे आरो बैयावलासै आरोना फिल्डआ माने इन्टारेस्ट नाङो नै मोसौफोरा नै गाजा नांखायो बे जेबो आं नोंथांमोननो मिउजिक सोना होआखै जास्ट नोंसोरो नेचारेल माने साउन्डखौ मोनो नेचारेल सोदोबखौ नोंथांमोना लानो हागोन थाबायनाय सोदोबफोराबो उथिजोबगोन आरोना बैथिं सिख्लाफोर दङ नै बैथिं सेंग्रा सिख्ला मालाय जरा फट' लासोयो जोंनालाय बथो सिंगोललै लासिंसिं लोगोफोर दा नोंथांमोननो आङो बे बागाननि सोमोन्दैनो माने थुक्रासे इनफरमेसन होगोन आरोना माने फुलथ' माने होजोबनो हानाय नङा माने ससे होगोन आरोना माने बे बागानाव दहायो बुंखादोंमोन ना
बे बागानाव माने आदिबासिफ्रा सिगाङो बांद्राय खामानि मावदोंमोन माने मावोमोन आरो बिसोरखौ माने इंराजफ्रा लाना फैदोंमोन नालाय बेफोर काहानिखौथ' आङो बांद्राय मिथिबाय ओमफ्राय दा लासै लासै माने बर'फोराबो मावहोलांबाय माने बर'फोराबो बागानाव एसे खामानि मावग्रा जालांबाय आरो ना माने लेबारफोरा बर'फोराबो मावोसै दानिया नङाबा सिगां आदिबासि गोजामोन ओमफ्राय नैबे फिल्डआ जाहैबाय माबा माने बेहाय उरां जाहाज दाबोयो बुंनाय आङो बेहाय उरां मायो बायो आरो ना प्लेन मालिकआ फैयोब्ला मालिकआ लण्डननि नालाय ओमफ्राय फैयोबा फैसा बायदिसिना होना बे जाबाय नोंथांमोननो बुंनाय सोरबा रायखांहरदो नामालै कमेन्टआव बुंलाय एसे रायखांहरदो भिडिअआ एसे गोलाव जागोन माने एसे दानसु दुनसु एसे खान्दा खालामनानै होनो नाजागोन आं नोंथांमोननो ओमफ्रायो नोंथांमोनाबो फैनो हागोन ओमफ्राय बे र' आसल माने खोथाखौ आङो बावहरदोसो ओमफ्राय बे बागाननि नामा जाहैबाय होमबा पानारि बागान होननानै बुङो बे बागानखौ ओमफ्राय जेनेबा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो दोङो ओमफ्राय आपार आसाम माने नोंथांमोना मोनथिखायो जानांगौ जेनेबा उदालगुरि माने बे डिस्ट्रिक्टआव बेसे गिदिर गिदिर बागान दङ ओमफ्राय आरो बिथिं थाङोब्लाथ' माने करामुल माबा माबि बिदिनो बायदि बायदि बागान दङ आरो ना ओमफ्राय नोंथांमोनहा फैयोब्ला मोनथिगोन ओमफ्राय सोर सोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो ओमफ्रायो आङो दाथ' माने एसेबां कमेन्टबो फैया नालाय माने बांद्राय भाइरेलबो जाया भिडिअफोरा ओमफ्रायो दा जियानो जा नोंथांमोननि थाखाय बेखिनि भिडिअखौनो लाबोनो थाखाय आङो सेस्था खालामबाय ओमफ्राय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो आरो शेयार खालाम जाहाथे बयबो बे भिडिअआ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर भिडिअ जादों जायाखै ओमफ्राय आङो माने होमबानिया एसे इन्टारेस्ट नाङो आरो ना नोंथांमोना कमेन्ट हरोब्ला लाइक खालामबा शेयार खालामब्ला ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामबा थुदो बिदिब्लालाय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आरो नोंथांमोननि थाखाय बिदिनो बायदि बायदि गोबां भिडिअ लानानै फैबाय थागोन इयुनाव थुदो बिदिब्लालाय बाय बाय जै बर' हारिनि